TTA disi amsai keno lama hamya o lama hamya ni bisingo wati phai ke taibo derao kalaibayo kagi thango kwak thango abo hanya thuglu balu milkringo abo hai lama rogo pisni sanjak tongphano phiaba lama rajagya kwbangma samungno no hapangno proposal rohjak phiaba samung sokpaya aboni bagino o samurokno tangani bagi yaphao barjahnei naharka Kamal Kalai Bini TTA ni constituency Teliamura Moharani constituency ni Tripura Bosti Kornoram Poltonjoy Nobojoy Dottomol Sompara hai kwbangma lama rogono tini Dozar malkhungklangai tini bai nokha salbreingkha lama mil khlaimani thang tokdrop him tokdrop malkhunglai drop khlainani bagui tai abno tino nokha salbrei romoi kalai o samungtang toma korno sai khanaka koktoma thunarno Kamal Kalai खुलुमका तिनि बाय सालब्रै आंनि एडिसि कन्स्टिटुएन्सि नि बिसिङाव त्रिपुरा बस्ति नबजय दत्तमल समपारा हामपाइला अभाइखाय तिनि कर्नराम पल्टनजय अभाइखाय लुकुरा गोबांबा जागा नवाति फेमान करे लामा हामयांगै तंमान रङ ददारति लामा सनामै रिमानि जे चुकसाक आनि रांबाय जों चिफ इन्जिनियारनि थानि सैका मुख्यमन्त्रिनि थानि सैका डिएमनि थानि सैका एसडिएम थानि सैमानि परेबो रिपेयार खायरिया तान बागै रिपेयार खायरिया आङो लामा रंनो साइमिया आमन बागै जों आं चातियावखा जे किसा मासापानो लुकुरक थांलाय सो खायमाननि बागै बाजाराव फायमानना बागै तुइ गामियाव तुइ तुइ काहाम फाय तुइ फायमान नातिनि बागै तिनि अमहायके दलदाति सामु खायरिमानि ददारति लामा बरनि लामा कुथुग रंनो लामा कबाय रंनो थिखारिमानि एटलिस्ट पाराफान गारि फायमांग रथननाय नायग्रानो फायनाय सालो ताम खायलायमान जोंबोनो कतर कायसे चबा खायलायमानो लामा हामियाति प्रसारनि आबनो चिनि थानि तो लामा स्नामनानै फान करि फानो जों दजार नायफानो किसा मासा लुकरंनो किसा हिमथक फायथक गारि हाफथक खाय मारिमानि तिनिनि सालबरनि साल जतन हामबाय सारि काहाम अबंखा आनि कन्स्टिट्युएन्सि नि बिसिङाव खबजांनाय 11 महारानि फरनि जतनि से पारा का चाल नबजरी आं पारा अब एनबिसिसि नि रुट सालख्लामा रमैनो बनो चिफ मिनिस्टार नि थानि सिथि सिगा डीएम नि थानि सिथि सिगा चिफ इन्जिनियर नि थानि सिथि सिगा हायबनसे ओ लामा NBCC रोतामुफान लामा मेरामत खायरिया रिपेयरिंग खायरिया मन बागै जेबाबे लामा कुथुक गङै वान थांनाय वाते घटना थुबुइ थांबायथा अबरगनो बाइक थांनि रांबायनो जे चुकसाक लुकुरम थां थाइ क्लाइमान थन हायने जे कुथुक थाइ रंनो दजार बाय दजार बाय समान खारि तंमानि लुकुरक गारि थांमानातै बाइक फायमानातै बाजारा माल रक्ति मानातै yang hamphaila soti para नबजय पारा दत्तमल समपारा अबो पुरा नुना सरा अरनि लुकुरक बेलायखे जोंगाल खसाय तमनि बागै दजार कुबै सामं खलायरि माने लुकुरक थांफाय अंथावनि बागै रुगि सुगियाव लाइस माननि आमन बागै दो सिनि एडिसिनि तो रां थेख्रो सिनि एडिसिनि तो पिडब्लिउडि नि रां थेख्रो अबो चिनि लामा बुयामो NBCC ni yago ya farjak जोंमनो थिखायनमन खायबुमैया एडिसिनि आसक चिन्तानि रां बोथोरै आर चिनि थाने बुयाबो तफाना जो गथु गाथारना हारुइ समानदा खायमान लुकुरक हस्पिटाल बाजार रगो परनि फालजांनाय माने खनि रत प्लां मान हायने प्लां बायथन हायनि